बिटिआर सोरखारा गुरुदेव कालीचरण ब्रह्म योगा सेन्टार 420टा बेखौ गायसननायनि मोनसे थांखि लानायखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ जोबोरै गोजोननाय फोरमायदों आरो बिटिआर सोरखारनिसिम जोङो साबायखर बावदों खुलुमनाय बावहरदों। लोगोसे जोङो बुंनांगोन प्रमद बर' सार दैदेननाय बिटिआर सोरखारा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौखौ बुहुमाव फोसावनो थाखाय गुरुदेवनि सान्थौखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गोबां हाबा मावगासिनो दङ। बेयाव जोंबो एसे हां मोननाय बायदि मोनदों। सानसे समाव ओरैबायदि जानायखौ जोङो फिल खालामदों गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि नामखौनो सोरबा सोरबा बावगारनो हमबायमोन। बबेबा जायगायाव गुरुदेवा सोर होननानै सोंग्राबो जाबायमोन। नाथाय जोङो दिनै जोबोरै थुलुंगाखांदों बिटिआर सोरखारनि इनिशिएटिभआव माखासे हाबाफोरखौ जोङो मावनो हादों आरो जोङो बेखौनो बुंगोन गुरुदेव कालीचरण ब्रह्म योगा सेन्टार 420टा बेखौदि गायसननायनि मोनसे थांखि लादों बेयो जोबोरै मोनसे माल्टिपार्पास जादों होननानै आं सानो। आरो गिबियावनो आङो बुंगोन बे योगा सेन्टारखौ जाहाथे बिटिआरनि मोनफ्रोमबो ओनसोलाव राननानै हरो आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टहा गसाइगावनि जयमागुरियाव 26 बिगा हा दङ। बेयाव जाहाथे मोनसे योगा सेन्टारखौ हरो बेनि थाखाय आङो बिटिआर सोरखारनिसिम खावलायनाय दोनखाबाय। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौआ थांनानै थाथों आरो बेबायदि इनिशिएटिभनि गेजेरजोंनो थांनानैबो थागोन, बुहुमाव गोसारगोन आरो थांनानै थानांगौनि जोबोरै गोनांथि दङ। मानो होनब्ला गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बर' समाजनि थाखाय जिबायदि हाबा मावलांदों बेयो मोनसे इउनिक जादों आरो बै समावनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बर' समाजनि थाखाय हाबा मावनानै गालाङामोनब्ला जोङो दिनै आरोबाव बांसिन खस्थ' मोननो गोनां जाबावगौमोन। योगाया जाहैबाय मोनसे थेरापि जायखौ जोङो थाखा फैसा होनाङा लाब्लानो गावनो फुङाव 1 घन्टा मोनाबिलियाव 1 घन्टा सम होयोब्लानो जोङो देहाखौ गोग्गो लाखिनो हायो। दा बेनिखायनो योगाखौ बयबो खालामनांगौ आरो बे मोनसे मडार्न थेरापि साफ्रोमबो स्पेसियलिस्ट साफ्रोमबो डक्टरफ्रा मोनसे साजेसन होयो पेशेन्ट्सफोरनो योगा खालामनांगौ। योगा खालामोब्ला देहानि मोनफ्रोमबो बेरामा कन्ट्रल जायो, देहाया गोग्गो जायो। दा गुरुदेव कालीचरण ब्रह्मआदि सासे समाज सिबियारिजों लोगोसे सासे आध्यात्मिक गुरुमोन आरो बिथांनि मुङावदि योगा सेन्टार गायसननायनि थांखि आजावदों बियो जोबोरै गोरोबदों होननानै आं सानो। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ सासे आरो आध्यात्मिक गुरुमोन। योगायाव मोनफ्रोमबो बिथिङा हाबनानै दङ। बेयाव आध्यात्मिक हाबनानै दङ, साइन्स हाबनानै दङ, साइक'लजि हाबनानै दङ। दा बिटिआर सोरखारनि जिबायदि मोनसे गेदेरथार थांखि बेखौ जोङो बयबो बाख्नायदों। लोगोसे आङो बुंगोन गुरुदेव कालीचरण ब्रह्मजों लोगोसे जोंनि बर' समाजनि जाय बिथांमोनखौ जोङो गेदेमा सुबुं होननानै बुङो आरो जाय बिथांमोनहा बर' समाजाव गोबां हाबा मावलांदों, बिहोमा होलांदों, जोंनि मेगनखौ बेखेवलांदों, खायफा रांखान्थि फोथाराव, खायफा राजखान्थि फोथाराव, खायफा थुनलाइ फोथाराव, खायफा हारिमु फोथाराव, बिथांमोननि मुङावबो बिथांमोननि फिल'सफिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बा बिथांमोननि मुंखौ गोथाङै लाखिनो थाखाय बिटिआर सोरखारा मोनसे नङा मोनसे फसंथान गायसननांगौ होननानै आङो खावलायदों। मानो होनोबा जोंनि बर' समाजाव गोबां गेदेमाफोर दङ। माखासे गेदेमाखौ जोङो बावनो लाबाय, माखासे गेदेमाफोरखौ जोंनि उन्दै गथ'फ्राबो गोसोखांनो हालिया। दा बेनिखायनो जाहाथे जोङो बयखौबो गोसोखांनो हायो आरो गेदेमाफोरनि फारसे जाहाथे जोङो मानखौ बावबाय थानो हायो, बेबादिनो गुरुदेबजों लोगोसे गुबुन गेदेमाफोरनि मुङावबो फसंथान गायसननांगौ बा माबा मोनसे मुं दोननानै बिदिनो हाबा मावलांनांगौ बेखौ आङो खावलायदों। आरो जोबनायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय बिटिआर सोरखारनिसिम आरोबाव गाहाम हामलायनायजों लोगोसे गोजोननाय बावहरदों, बाख्नायनाय बावहरदों। उननि समाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौखौ फोथांनानै लाखिनो थाखाय आरो बुहुमाव
गोसारहोनो थाखाय जाहाथे बिटिआर सोरखारा खामानि मावलांबाय थायो बेखौनो आङो खावलायबाय। गोजोन्थों।